गुड मर्निं लोगोफोर आंनि टिभि ग्रुप चेनेलाव बयखौ बरायहरबाय। आच्छा दा नै आंहा फिसालाखौ बादों नै फिसालाया नै बाजादों बिमाया ओंखाम संगासिनो आरो बिमाया जेबो जानाय नङादां ना होजोबसां जेबो गैया बिखा मोदोम फैयोसै जानोसै जोङो एवगासिनो दं दा बिखा मोदोम एखौनो जों एसे होनानै एवगासिनो दं होजोबबाय जासिगोन लोगोफोर नै जानोसै अमा बिबु बिखा दालि जहल Udah les kuda. Udah. Saksi cinta bayang. Lu nang dum. Enggak jani anda taksirnya kali anda. Enggak. Saya free aja jadi.